जालायबाय गुड इभिनिं टु अल नोंसोर भिडिअ नायदोंना नायाखै आं दा बावैसो हगारदों नायना फैग्रो नायनोबा ओमफ्राय एलबिआव रायलायफै नायनोबा नायना फैग्रो दा बावैसो हगारदों आङो मालाय बबावबा गावलायदों नै फाग्लाफोर जोब्बाय जाहैदों जोब्बायनो नोंसोर नायाखै दा कमेन्ट होदोरा कमेन्ट हो बबावबा जोब्बायनो नायदोंना नायाखै कमेन्ट होलाय भिडिअ हगारदों आं दा बावैसो मोनसे चेक आउट खालामहैथां जोब्बाय जाहैदों गावजानानै मोबाइल साला देखा नहीं मोबाइल गिरा दिया तू पागला सूरज साला इसको हिलाने की जरूरत था गावलायलायदों होनदों रावबो कमेन्टखौनो होआबाला नांबायलै बेबायदिबा गावलायलायदोंनो जोब्बाय जाहैदों आसिनो हाला नै भिडिअ हगारदों नायथां
गावलायलायदोंनोलै गावलायलायदोंनो चेक आउट खालामहैग्रो आंनि भिडिअखौहाय जोब्बाय जाहैदों हासिनो हालानो फाग्लालै बिसोरो चेक आउट खालामहैग्रो कमेन्टबो हरनो रोङा लाइकबो थुनो रोङा जेबो रोङा माथो होद आंनिख्रुइ जाम्बासिनसो नामा नोंसोरलाय आंलाय सानदोंमोनबा आंनिख्रुइ गोरों गोरोंसिनसो दङ होननानै आं बिसिबां जाम्बा आं जाम्बानिख्रुइ नोंसोरसो जाम्बासिन जाबाय नामा कमेन्टबो होनो रोङा लाइकबो थुनो रोङा है गावलायदोंनो बे भिडिअ एलबिखौ नायनाङा बेलेगाव थांनानै नायग्रो चेक आउट खालामहै खनथाम गावखादों जाहैदों जोब्बाय जाहैदों हासिनो हालानो बे थामनेलाव नुनाया नायदो Dalset मा सानखो नोंसोरो मा सानना थाखो माथो कमेन्टबो होआ लाइकबो होआ ना कमेन्ट होदों नामा मबाइलाव नुवाखै आंहा र' बेलेग मबाइलाव नायनो दे आङो नोंसोरनि कमेन्ट होदोंना होआखै दासो माबा गुड होननानै माबा फैलाबायबाय कमेन्ट हो लाइक हो गावलायलायदोंनो माबायाव हासिनो हाला जाहैदों जोब्बाय जाहैदों नैबे दा एलबिनि थाम्बनेल होनायाव ओमफ्रायहाय भिडिअ हगारदों आङो भिडिअखौ नायग्रो भिडिअ होदों भिडिअखौ नायग्रो मा संदों आलु संदों
आदसा गावलायदों डेन्जार गावलायदों नायबाय अके नायबाय नेक्स्टआव हिजराखौ बिसलिन लाना बेरायफैनो खावलाय ब्र नोंनि भिडिअनि गेजेरजों गोखाव बागि सामुएल बेंगलराव दंफैयो आसोला बेरायफैदों ना मा फैदों खालामफैदों मिथिया बयफ्रेन्डजों गावलायदों ना मादों जोब्बाय जाहैदों फाग्ला जोब्बाय जाहैदों हास नायाखैनो जोब्बायनो जारला बिदि जायालै बे ना अयनायदो सोमखोर बसुमतारी गोखाव बागि
जाबायलै आं थाथ'बाय ओंखाम जानोसै आं सोर मा ओंख्रि जाखो खोन्थादो ओंखाम जानोसै आंबो जोंनि बर'नि माखासे आइजोफोरनि आखल बांद्रायबाय हासिजोबनांगौ बेबायदि गाज्रिखौ हासिजोबनांगौ बाला हमै मा जाबा जा मा ओंख्रि जाखो आंबो ओंखाम जानोसैलै ओंखाम जायाखै बाय